어저 그것도미나를 좀 보던 넌 항 울릉란로 네 Hello, good morning, Khulumbai, Goजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय आं बहा दङ नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो नङा होमबा दिल्लीयावहाय दङ नोंथांमोननि गेजेराव बिदि प्रग्रामनि बड'लेण्ड महोत्सवनि प्रग्रामनि भिडिअ नोंथांमोननो आङो फेसबुक इन्स्टा आरो लोगोसे इउटुबावहाय आं एगारनानै होदों नोंथांमोना बयबो सापर्ट खालामदों एबा नायदों नैबे दिल्लीनिफ्राय एबा नैबे हटेलनिफ्राय जोङो सुश्री हटेल पारगान्सनि सुश्री हटेलावहाय थादोंमोन दिनै बे हटेलखौ जोङो हरनि 9टा नङाबा 10टानि गेजेराव नैनिफ्राय जोङो बिदाय लानांगोन दा मर्निं सम एबा फुंबिलि सम बे फुंबिलि समाव दिल्लीयाव बेसे हायो बेरायनो थाखाय दायो रेडि जाबाय नै लोगोआबो बिदि रेडि जाबाय थांनोसै जों नङा होमबा जोङो दायो रेडि जाबाय रुमाव दङ दायो दिल्लीखौ बेसे हायो बेरायनो नाजागोन बे बेरायनायनि ब्लग भिडिअ मोननैसो लागोन आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे बिदिब्ला टाउनाव लोगो हमसै नोंथांमोना नायलांबाय था हटेलनिफ्रायनो जोङो रायलायनानै बास बुक खालामबाय फैबाय थादों जोंना बासआ टुरिस्टआनो नेरा बेनो जोंनि बास आरोना नै बासआ मोनफैबाय बेजोंनो जों दायो बेरायगोन आरोना फाइनालि मोनफैबाय नेरा एसि फाइनालि दायो बासाव गाखोबाय बे बास गंसेखौ जोङो दिनै ट्राभेलिं खालामनो थाखाय बुक खालामनानै लाखाबाय आरोना जोंनिया बेखिनियानो पुराने पार्क खालि दिमाकुसे बाय बास जोङो दिनै दिल्लीखौ जेसे हायो बेरायगोन आरोना नायलांबाय थादों नोंथांमोना और बाकी किसी भी बिल्डिंग में झंडा हो या ना हो और अभी आपके लेफ्ट साइड में आ रहा है ये हिंदुस्तान का जो सबसे पावरफुल आदमी नरेंद्र मोदी जी का कार्यालय पीएम ऑफिस दिस इज द पीएम ऑफिस यू कैन सी क्या व्यू है संसद पार्लियामेंट वाव व्यू को नाय व्यू वाव व्हाट अ डिसिप्लिन पार्लियामेंट जैसे ही मैंने बताया यहाँ पे नीचे उतरने के बाद ग्रुप लेकर के साथ में चला गार्डन जो देख रहे हैं गार्डन हमारा लिमिट है पार्लियामेंट नायनो थांनो जों दायो पार्लियामेंट सिङावथ' हाबनो हायानोसै गोजाननिफ्रायनो भिउखौ नाहरनांगोन आरोना नोंथांमोननो दिन्थिलांगोन नै आबलेफोरा सिङावनो वाव फाइनालि उनथिंहाय भिउखौ नाय जोबोद समायना बेवहाय जोङो नै दायो फट' लागासिनो दं आरोना नायलांबाय था नोंथांमोना मोजां मोजां भिउ दंफांनि भिउखौ नाय जोंना एरियायाव गायनांगोनलै बेखौ सुपार नांदों दंफांखौ नाय बिफांखौ
सुपार हिट वाव फिउजों नै प्राइम मिनिस्टार बेयाव थायो नै रा वाव सुपार नैबे जायगानिफ्राय जोङो थांनोसै इंडिया गेट जों नायनो थांसै आरोना फाइनाला देखो यहाँ से हम लोग चलेंगे इंडिया गेट और इंडिया गेट के बाद हम लोग चलेंगे आउटर दिल्ली यानी कि बाहरी दिल्ली और राइट साइड है इंडिया गेट इंडिया गेट को नायनो थांबाय थादों जों पार्लियामेंट को नायखांबाय दायो जों दा पार्लियामेंट को जों नायखांबाय दायो इंडिया गेट को नायनोसै एकदम मोजां भिउ फैयाखै मानो होनना बुङोबा जे धुङा टाइप ओंखारदों आरोना दिल्लीयाव बेनोसै पलुसन बारा चलना मेरे साथ में है वापस आप लोगों ने अपने आप गाड़ी के अंदर आना है क्योंकि 2 साल तक इंडिया गेट बंद था यहाँ पे काम वगैरह चल रहा था और दायो जोङो नै इंडिया गेटनि बेयावनो हाब्बाय बेखिनिया जोंनि टीम बाट दुखुनांथावना बाथ्राया बेसो जे इंडिया गेटनि भिउखौ नुगोनो नुला बेखौ बुंनो हाला आंनि बायदिबा नुला बायदियानो आरोना दुङाखा नालाय क्लियार नुनाय नङा एसे एनैफोरखौ नुनो हागौ माला राजा मुवानो नायखांबाय ओंखायनो जेबो मा मोजां नुगोन नामले मोजाङानो खिन्थु बहुत बांद्राय पलुसन ओंखायनो फट'बो मोजां फैया क्लियारलि नुवा एसे बोरैबा नाङो आरो बेनो पलुसननि थाखायनो जोंहा मोजां फट'फ्रा क्लियार फैया नैबे दिल्लीयावहाय बबेबा समाव जायो नायलांबाय था थेवबो नै फाइनालि इंडिया गेटखौहाय नुफैबाय जोङो मबाइलफ्रावसो नुयोमोन आरोना नायनानै ला स' नायलांबाय था नोंथांमोना नुबाय थागोन सेराव थांनो हायोबा सेराव थांगोन जों एसे दा नैनिफ्राय जों फट' लानो नागिरदों आरोना नै लोगोफोरा बिथिं फुरा पाब्लिक दङ बेवहाय थुनजोर फाय फट' थिखाग्राफ्रानो जोबोद खामायो खोमा आंनि बायदिबा मोनसे फट'आवनो 20 थाखा खरि आरोना 40 थाखा मोनसे फट'आव हार्ड कपि मोनगोन आरोना नैखो नायखांबाय आदा दे नै पाब्लिकखौ नाय फट' लागासिनो पाब्लिकफ्रा इंडिया गेटनिफ्राय जोङो बिदाय लाबाय थांनोसै जोंहा आखायाव बांद्राय बिदि सम गैया दसेल'सो थानो मोनबाय नोंथांमोननो मोजां भिउखौ दिन्थिनो हायाखै आं बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय फट' होरि खेबनाय मानायावनो एसे टाइमिंआ थांबाय बिजि हायो बेखौनो दिन्थिलांबाय थागोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबाय 2 मिनिट लाइनाव दङ कइन्सखौ लाना हाबनांगौ नै दा नै कइन्सखौ Indian entry. देखो सब टूरिस्ट के साथ ना सुनाई नहीं पाएंगे तो वानाले एंट्री हाबबाय सिङाव जोङो एंट्री जाबाय
नायलांबाय था नै नोंनिया सिगाङाव फैखांबाय नो कुतुब मिनारावहाय फैखांबाय ना फेसबुक प्रफाइला बै दाबो दोङो बे प्रफाइला बाप सोलायनाय जायासै आंहा नै फार्स्ट टाइम सिनियावहाय नायलांबाय थादो नाय वाव मानसि न' फट' फिसानो जाथोंगोन बेयाव नायलांबाय था नोंथांमोना वाव कुतुब मिनारनि ने भिउ नायलांबाय था नाइस फट' ना सिङाव हाबबाय जों नै रा ओया अन्थाइ गोजा बेनो जाबाय कुतुब मिनारनि भिउ नाय Đây chỉ rơi này. Nhưng mà nhiều ai check cái gì đó tôi. Ai xuống cái sang muốn nó mình 40 minutes na. 40 minutes muốn mình nhau. Này làng bài thoáng. Này. Ulung lan lộ. Lệ. How did them die? No, how did see lá? How did that? What is that? How did that? Not how. What is it? What is this? How many your pound shit? Oh, yeah. No, pick from like time car. Ôi trời, tụi mình là chúng bố tôi hăng लोगोफोर नैबे कुतुब मिनार जायगानिफ्राय आं नोंथांमोननो मोनसे फोरमायहरनो सानदों मानो होनना बुङोबा आंनि जायनाखि मबाइलनि बेटारि चार्ज बियो जोबनायनि लामायाव थांबायसै मानो होनना बुङोबा आङो फुल भिडिअ बेरायनायफोरखौ आं होजोबनो हाला नैबेनो आंहा ब्लगा जोबथा जासिगोन नैबे दिल्लीनि ब्लगा नैबेनो लास्ट आसा खालामो नोंथांमोना नैबे ब्लगखौ मोजां नांबाय फिन आरो नोंथांमोनखौ लोगो मोनगोन गोबां प्रग्राम्स दङ नङा होमबा बेफोर प्रग्राम्सफोराव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय दे बाय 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 बाय